खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्ट दङ दीपिका पादुक'ना थुमफर सावथुनाव बिलेननि रल। बलिउडनि हाइस्ट पेड एक्ट्रेस दीपिका पादुक'ननि आखायाव मोनसे गेदेर प्रजेक्ट। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला यश राज बेनारआ गावसोरनि प्रडाक्शननि सिङाव फैनो गोनां सावथुन थुमफराव सिखावनि रलनि थाखाय दीपिका पादुक'नखौ एप्रोच खालामदों। बेनि सिगांनि थुम फ्रेन्चाइजफोराव फावखुंगुरफोरखौ सिखावनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन, नाथाय बे बाराव प्रडाक्शन टीमआ फावखुंगुरनि जायगायाव फावखुंग्रिखौ एप्रोच खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला फावखुंग्रि दीपिकाया बे सावथुननि स्क्रिप्टखौ जोबोर मोजां मोनदों, नाथाय बिथाङा बलिउडनि सासे बिजेएस फावखुंग्रि महरै बे सावथुननि थाखाय डेट्सखौ होनो हागोन ना हाया बेयो दासिमबो रोखा जायाखै। नैथियाव दङ आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ रनजित बसुमतारीया हरखाब नायगिदिंफैदों। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया खुंथायनि गोहोआव फैनायनि उननिफ्रायनो बिथांमोना जिरायनानै थायाखै। गाहाय खुंगिरि प्रमद बर'निफ्राय लानानै लेङाइ गाहाय खुंगिरि गोबां बिथांमोना थाद'नाय गैयै बिटिआरनि दाब दाब ओनसोलाव रायजो राजानि खाथियाव थांनानै सुलाद लाहैनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे सरकारि मावख'फोराव सुलाद लाहैनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो दिनैबो बाक्सा जिल्ला गबरथनानि सिङाव थानाय सुनबारि अन्थाइ महलाव आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारीया हरखाब नायगिदिंफैदों। थामथियाव दङ गसाइगावनि कसुगावआव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय, सानै खुदियानि जिउ खहा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि कसुगाव थानानि सिङाव थानाय नयानगर गामियाव दिनै फुङाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। अराव खामग्लिना सानै खुदियानि जिउ गोमायो। रिपर्टनि बादिब्ला फुंनि 10 रिंगायाव सानैबो खुदियाया गेलेबाय थानाय समावनो साखाथियाव थानाय फाथो सिनायाव अर जोंखाङो। दान्दिसेनि गेजेरावनो बे अरा गिख्रंथाव महर लानानै सानैबो गेलेबाय थानाय खुदियानि मोदोमाव अर नांफैयो, जायनि जाहोनाव सानै खुदियानि जिउ गोमायो। अरखौ नुनानै साखाथियाव थानाय सुबुंफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो खुदिया सानैखौ रैखा खालामनो हायाखैसै। उनाव पुलिसआ जाथायथिलियाव सौहैनानै खुदिया सानैनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय क'क्राझारसिम दैथायहरो। ब्रैथियाव दङ गोदान बोसोर जागायनाय समावनो साख्रिआवलाफोरनि थाखाय मोजां खौरां। बोहैथि बोसोरनि सुलेफो दाननिफ्रायनो मिरु सरकारनि साख्रिआवलाफोरनि बेथना बारायनो हागौ। खौरां मोननाय बादिब्ला मिरु सरकारनि साख्रिआवलाफोरनि डिएआ जानुवारि दाननिफ्रायनो 4% बारायगोननि इसारा होदों। मिरु सरकारनि फोरमायनाय बादिब्ला 7थि पे कमिसनखौ बिथा खालामनानै डिएआ बांहोनाय जागोन आरो बेखौ फैगौ जुन दाननि सिगांनो मोननो हागोन होनना बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।